जाय मानसिया फानग्रा मानसि ना बे मानसिया गावनि बडिखौ देखाय देखाय भिडिअ बानायो। गावनि बडिखौ देखाय देखाय माबायदि जों समायना नुगोन, माबायदि जों कास्टमार मोनगोन बेखौसो नागिरो। मानो गानो गुसुं गुसुंखौ? दिनै बिमा बिफाफ्रा मा मेगनजों नायबाय थायो गावनि फिसानि गुसुं गुसुं गाननाय बडि नुजालायनायखौ? नै आंनि हारसा एक्टरा सोर सोर बैथालि हरदों आंखौ नायना ला महरखौ एसे। नै खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय। आरो नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नुनानै एसेबो बुजिखाबाय जानांगौ क्लिपाव नुनानै। नंगौ, आङो बिनिनो मोनसे आपडेट लाना फैलायबाय। मोनसेल' नङा, मोननै मोनथाम आपडेट जागोन दिनैनि भिडिअआ। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन। आरो जायफोरा चेनेलाव गोदान, गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नैबे चेनेला गोदान, थाबैनो नोंथांमोननि सापर्टआव अननायाव एसे बारायलांदो साबस्क्राइबारा। नोंथांमोना बेफोरबायदि अननायबाय थाबानो जाबाय। दा जोङो सुरु खालामनोसै भिडिअखौ। नंगौ, बर' हिन्जाव सासे हारसा हौवाजों हाबा जानानै रिल्सआव मा बाथ्रा बुंदों मिथिबाय? नै आंना हारसा हौवाया। माने जोंखौ एदा हरदों आरोना, बर' सेंग्राफोरखौ एदा हरदों बियो, जे बेफोरबायदि जोङो हारसा सेंग्रा मोन्दों, नोंसोर मा खालामनो हादों, बेफोरबायदि एदावदों आरोना। नायलांबाय था, आं क्लिपखौ होग्रोगोन, नोंथांमोना नायबानो रागा जोंगोन आरोना। आरो सासे सिस्टारनि भिडिअ लानानै फैदों, जोबोद मोजां नांदों बेखौ बुंनायाव, बेनिखायनो आं भिडिअखौ होनाय जासिगोन। नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोबाय थाबानो जाबाय। थौदो जों नायग्रोनोसै। फानग्रा मानसिफोरखौ ओरै नायबानो सिनायो। जाय मानसिया फानग्रा मानसि ना बे मानसिया गावनि बडिखौ देखाय देखाय भिडिअ बानायो। मिथिबायना? भिडिअ गावनि बडिखौ देखाय देखाय माबायदि जों समायना नुगोन, माबायदि जों कास्टमार मोनगोन बेखौसो नागिरो। मानो गानो गुसुं गुसुंखौ? दिनै बिमा बिफाफ्रा मा मेगनजों नायबाय थायो गावनि फिसानि गुसुं गुसुं गाननाय बडि नुजालायनायखौ? गोदोनि जुगाव गैयामोन जोंनि बर' समाजाव। जों उन्दै उन्दै समावबो जों नुबोनो थाङाखै। जों जेब्ला लाजियोमोन, बिबै बिबौफोरा जोंखौ एदावोमोन, फंसे फंनै बिबै बिबौ जानायफोरा गाज्रि राव दं, अब्ला जों लाजियोमोन। अब्ला जोंखौ बुङोमोन, देनां हौवा मोनबानो आबौ मोनबानो लाजिगागोन ओरैगोन होननानै। मा होमबा दानि सिख्लाफोरा गासिबो हौवाजों उन्दुनो थांजोबो नामा? बै गासिखौबो होनाखै आङो, बै खान्दा खान्दा गानग्रा बडि देखाय देखाय भिडिअ बानायग्राफोरखौ, बिलिरलायनाय भिडिअ बानायग्रा, खिथु नुहां नुहां एकदम फिन्दा नुहुरलायनाय, गासिबो माबालायनाय गानलायलायनानै भिडिअ बानायनायफोरा मा बिसोरो माबा नामा? हौवाजों उन्दुखांजोबनायखा, बेनिखायनो लाजिया बिसोरो देखायनो। हौवाजों उन्दुखांबासो मानसिफ्रा लाजियानो, गावनि बडि देखायनो, गावनि पारफेक्ट पार्टफोरखौ देखायनो लाजिया जाहैदों। होमबा बिसोर गासिबो देखायो। आंनिबाथ' आं माने फ्रायैनो देखायखायो। जाय मानसिया गोथार मानसि बे मानसिया मालाबाबो गावनि बडि देखाया, डाइरेक्ट खोथाखा। जाय मानसिया फानग्रा बे मानसियासो बडि देखाय देखाय भिडिअ बानायो। मानो होनोब्ला बिस्रा कास्टमार बोनो नांगोन ना। नै आंनि हारसा एक्टरा सोर सोर बैथालि हरदों आंखौ नायना ला महरखौ एसे। नै हारसाजों बर'जों। अब्ला नोंथांमोना नुखाबाय, बेनो आरोना। सासे हिन्जावा हारसा हौवाजों हाबा जानानै जे बियो रिल्स बानायनानै ससियेल मिडियानि गेजेराव बेफोरबायदि बाथ्रा बुंहरनो नाङामोन। बियो गाज्रि मोन्दों, जों गासिबो गाज्रि मोन्दों, बर' सेंग्राफोरा, बर' लाइमोनफोरा। माने बियो हारसा हौवाजों हाबा जादों, जों बर'फोरखौलाय बिदि मानो जावरनो गोनां जाखो? कमेन्टआव गोबां राहरदोंनो मानसिफोरा। ओमफ्राय बियो बे बाथ्राखौ लानानैनो रिल्स बानायनानै फेसबुकनि गेजेरजों बुंहरदों आरोना। राहरजागोन, बुंहरजागोन, मानो होनबा जोंनि बर' सेंग्राफोरखौ नुवाखै नामा जे हारसा बांगालजों जुलि जानो माबानो? हारसा बांगालालाय बेसेबां अननायखौ नोंसोरनोलाय? हारसा बांगालजों जाय मानसिया जुलि जादों, बेफोरो दुखुनि मोदैखौ लानानै जोंनि बर' सेंग्राजोंसो फैफिननो गोनां जादों माथो। जायफोरा जादों बे जाथायखौ बिसोरसो बुजि मोनो। दा नोंसोर बुजिनाय नङा। दा बिराद मोजां नांगोन जेब्ला जुलि जानानै 1 इयार्स 2 इयार्स जागोन, गथ' सासे सानै मोनगोन, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन माबायदि हारसा बांगाला माबायदि खास्रियो जोंनि बर' सिख्लाखौ, बुनानै माबानानै गथ' खासेखौ हेंगार हरफिनो न'खराव। दा बैफोरबायदि बिमा बिफायाबो एसे बुजिनांगोन, गावनि फिसाजोखौ मा मोखांजों नायनानै, मा नुनानै जे बेफोरबायदिनो बिलाइ हरदों। बिमा बिफायाबो एसे बुजिनांगौ आरोना, माने गावनि गथ' गथायनि माबानायखौ, लाइफनि थाखाय मा जागोन बेखौ एसे बुजिनांगौ। दा ओरैबायदि मोननै मोनथामसो आपडेट होदोंमोन नालाय आङो। सासे हिन्जावाबो
सानै हौवा मानसिजों माने बेफोरबायदि गाज्रि देहायारि सोमोन्दो बे खालामबाय थायोनो आंनो सासे ब्रादार हरदों। दा बेफोरखौ नुबाथ' आरो गोबां लाजिनाय फैयो जोङो, गोबां लाजिनाय फैयो। बिसोर जे ससियेल मिडियायाव नुजाफैदों बेफोरबायदि फट'खौ पस्ट खालामहरदों, मा मोखांजों गावनि बिमा बिफानि सिगाङाव जे बिसोरो नुजाहैयो, ना बिमा बिफायानो गैया बिसोरा, न'खराव फेमिलियानो गैया नामा? हा, बेफोरबायदि देखायलाबायनो मा नायनानै थायो गावनि फेमिलिफोरा? मा गिदिर मिथिया उन्दै मिथिया गासैखौबो लाजि फोनांनायसो जाबाय माथो बेफोरबायदि देखायनानै। आरो लोंनायबो नुदों नोंथांमोना, पुजा होननानै मागो होननानै आजिखालि नङा, सानफ्रोमबो जोंनि सिख्लाफोरा सेंग्राफोरजों समान खमान लोंफानो हमदों आरो ना माने। आरो गाज्रिसो बुंबावदोंमोन, आङो मिउट खालामना होनाय जादों भइसखौ। जि गाज्रि बुंनानै रेप सं खनदों माबादों, बापरे बा नायथाव जाया आरो ना। ओरैबायदि डेन्जार ओंखारदों आजिखालि जुगाव सिख्ला सेंग्राफोराबो। बुंबासो गाज्रि मोनो, दा बेखौ जोंनो बुंनो थाखाय गोबां मानसि नांगौ जादों, जाहाथे गिदिर मानसिफोरा बुंबा जानांगौ बिसोर एसे मानिनानै थागोन। जे बुनानै नङा, सोरखौबा जे बुनानै बुजायनांगौ बे बाथ्रा नङा, मोजांखौबा मोजांजोंनो बुजाय। मोजां जायोबा मोजां जागोन, आरो जुदि खुगा मोजांदोंबो बुंनानै जुदि बुजायनो हायाबा बे मालाबाबो मोजां मानसि जानो हाया, लाइफआव मालाबाबो मोजां संसार जानो हाया। बैफोरबायदि हिन्जावानो खारो, बैफोरबायदि हिन्जावानो न'खरखौ सिलिंखार खालामो। जाय हिन्जावा जाय सिख्लाया बैफोरबायदि गावनि देहा फाननानै सोरजोंबा स्मार्ट खिथिनाय, बर' हारिखौ ससियेल मिडियानि गेजेराव रायफैनाय, लाजि फोनांनाय, बैफोरबायदिया मालाबाबो मोजां जानो हाया। बेखिनियानोसै। आङो बुंबा गोबां बाथ्रा बुंनो हायो, नाथाय गाज्रि मोनो सोरबा राहरनो बागो। नाथाय नोंथांमोनखौ आं बुङो, गोबां कमेन्ट खालाम, बैफोरबायदि हिन्जावनि थाखाय नोंथांमोना मा बुंनो गोसो गोबां कमेन्ट खालाम। आं नायगोन दे, रिप्लाइ हरनो नाजागोन आं बे कमेन्टआव। नोंथांमोना कमेन्ट हर, हाजारसे कमेन्ट हर। बांगालजों हारसाजों खारनाय हिन्जावफोरखौ नोंथांमोना मा बुङो, नोंसोरनि नाम लानानै मा बुङो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङो। बेफोरबायदि हिन्जावा मालाबाबो इयुनाव मोजां जानो हाया ना। बेफोरनो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। अब्ला आङो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक मोनसे खालामना होबानो जाबाय, आरो नोंनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे बे भिडिअखौ गासिबो नायनानै एसे बुजिनानै लायो। आरो गावनि बिमा बिफानोबो एसे जनायनाया मोजां, बेफोरबायदि भिडिअखौ देखायनानै जे गावनि फिसाजोफोरा सोरजों मा खालामगासिनो, मा लेखा फरायनो थांदोंना बैफोरबायदि जौ सेरेबजों गब'ना थाहैनो थांदो, नोंथांमोना नायनानै शेयार खालामना होबानो जाबाय। बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। थेंक इउ स' माच। बाय बाय।